जोबोद मोजां मोनदों जोंनि हाग्रामा सारनि अननायजों। जोंथ' बेबादि सिगां बेबादि माबाखौ मोनाखै, जेबो जोङो माबानिफ्राय हरनिफ्राय जेबो मोनाखै। आरो दा बे जेनाखि हाग्रामा सरकारा जे गाव होनो नागिरदों बेखौ होनायखौ जों जोबोद मोजां मोनबाय। 10,000 फैसाजोंनो आङो सि दानायावहाय आङो बाहायगोन आरो आङो आग्लायनायखौहाय अमाफोर बायनानै दोनगोन। बेजों जोङो एसे एनैब्लाबो फालांगिफोर खालामनानै जों जागोन आरो बिजनेसफोर खालामनानै। दिनैदि नोंथांमोनाबो हाग्रामा सारनि BPF सरकारनि खोथा होनाय बायदियै 10,000 रांखौ मोननो हाबाय। दिनै बेखौ नोंथाङा माबायदि मोजां मोनदों? आं जोबोद मोजां मोनदों जोंनि हाग्रामा सारनि अननायजों। दानो आङो बे 10,000खौ मोननो हानायखाय आङो बे 10,000 फैसाजोंनो आङो सि दानायावहाय आङो बाहायगोन आरो आङो आग्लायनायखौहाय अमाफोर बायनानै दोनगोन, जाहाथे आरोबाव थालांनायफोराबो मोनबावनो हायो सारनि अननायजों। BPL सरकारनि टाइमाव नोंथांमोना बेबादि रांनि अनसुंथाइ हेफाजाब मोनदों ना मोनाखै? जोंथ' बेबादि सिगां बेबादि माबाखौ मोनाखै, जेबो जोङो माबानिफ्राय हरनिफ्राय जेबो मोनाखै। दा बे रांजों नोंथाङा मा खामानि हाबाफारि मावगोन? जों बिदिनो अमा माबा मोनसे बायनानै फिसिगोनसै, बेफोरजोंनो जा हायो। दिनैदि BPF सरकारनिफ्राय 10,000 खरि रां अनसुंथाइ गोरिब न'खरफोरनो होदों, दिनै बे रांखौ दिनै नोंथांनि मुङैबो सफैदों। दिनै बेखौ मोननानै नोंथाङा माबायदि मोनदों? आंथ' मोजां मोनदों। सिगाङो बे सरकार थानायाव जोंहा जेबो मोनखायाखै। आरो दा बे जेनाखि हाग्रामा सरकारा जे गाव होनो नागिरदों बेखौ होनायखौ जों जोबोद मोजां मोनबाय। आरो जाहाथे जोंनि बे उननि खेथ्रआव मोननांगौखौ मोनबावथोंसै। बे रांखौ मोननानै नोंथाङा बेजों मा हाबाफारि मा खालामगोन आरो मायाव बाहायगोन, बिनि फारसे मा बुंनो सानो? बेजों जोङो एसे एनैब्लाबो फालांगिफोर खालामनानै जों जागोन आरो बिजनेसफोर खालामनानै।